दा लोगोफोर चिकेन विंग्स बानायनो बिराद गोथाव आरोना न'आवनो बानायनाय आं सब बानायनो रोंजोबो आंजों जाय हाबा जागोन बिसोरबो बिनो मोनजागोन गोथाव गोथाव एवनाय गोथाव लोगोफोर आं दिनै चिकेन विं माने दाउनि गांखंखौ माबोरै बेलेग आलादा स्टाइलाव एवना जानो नागिरदों लोगोफोर दा इयाव आं होबाय मैदाजों लोगोसे जुखामनि गुन्दैया होबाय आरोना कर्ननि ओमफ्राय होनानै बेयाव आङो माबा होबाय मा होनो ड्राइ जिन्जारखौ एसे होनानै होबाय माने हाइजें गुन्दै बेनिफ्राय नैबे सामब्राम गुफुर गुन्दै फानलु गुन्दैखौ बेयाव होबाय आरोना लोगोफोर फानलु गुन्दैखौ एसे होनानै मिक्स खालामबाय मिक्स खालामनायनि उनाव ओमफ्राय नैबेयावबो दाउनि गांखं जेनेबा चिकेन विं बे दाउनि गांखंआव बिराद ओरैनो सामब्राम गुफुर फानलु हाइजें गासिखौबो देबाय आरोना मस्ला मस्लि जेसेबां होनांगौ गासिखौबो मस्ला मस्लि देबाय देनानै बेयाव होबाय आरोना होनायनि उनाव ओमफ्राय आरो ब्लेक पेपार माने जालुक गुन्दै एक्सट्रा बायनाय मोनोना बेखौबो पाउडारखौबो होबाय फानलु गुन्दै होबाय हालदैबो होबाय होनानै मिक्स खालामबाय आरो गोसोबा नोंनियाव दाउदैबो होनायमोन लोगोफोर दाउदैखौ होनानै मिक्स खालामनानै लानो हायोमोन जों खिन्थु दाउदैखौ होलायासै बिनि उनाव दा चिकेन विंखौ नों लानानै नैबेयाव आरोना बेयो मैदाजों जुखाम गुन्दैयाव बेयाव नोङो इदि खालामबाय बिदि मिक्स खालामनानै मिक्स खालामबाय दा मिक्स खालामखांनायनि उनाव मा खालामनांगौ नै लोगोफोर दै दं आरोना दैयाव सोमब्रबाय आरोना लोगोफोर दैयाव सोमब्रनानै बोखांनानै आरोबाव बेयाव लादो बेयाव ओरै होनानै नैखौ ओरै होदो आरोना जों माखासे दहायनो खालामखांबाय दहाय फार्स्टआव भिडिअ बानायनाय जायाखैमोन सोलाबिनि नै दा बानायबाय बेखौ बिदि जोबसिगोन आरोना आं लास्ट टाइमावसो बानायनाय जाबाय भिडिअखौ बिदि सम मोनाखैमोन नालाय लोगोफोर नै बिदि खालामदो आरोना बिदि नादो बिदि होथुमदो ओमफ्राय होथुमनानै जाबाय दाना लोगोफोर बेनिफ्राय नै बिदि खालामदो ओमफ्राय जाबाय दा बेखौ दोनबाय आं नायनायाव दोननानै नैयाव माखासे एवबाय दं नैजोंसो एवबाय दं लोगोफोर मोनसिगोन बेबो खांनो जाबाय आरो दा नेक्स्ट खालामना देखायबावनोसै नोंसोरनो बेखौ लाबाय चिकेन विं 1 केजि लाबोदोंमोन लोगोफोर 240नि गांखं गोजा आरोना माबा मोन्दों 12टा पिस मोन्दों 12टा पिसखौ नों जुदि हास'योबा मोननै जायो आरोना 12टा पिसखौ हास'योबा मोननै जायो दा बेखौ नों KFC मोजां रेस्टुरेन्टआव जानो थांबा बहुद दाम आरो 1000सो लागौमोन जों दा 240 आरो थाव खरसायावनो जोङो मथा मथि 300सो खरसा जाबाय आरोना बे 300सो खरसायावनो जों दा बहुद मोजां माने मोनजासिगोन आरोना लोगोफोर दैयाव सोमबाय दा लोगोफोर आं नोंसोर खननै देखायबाय दै लोगोफोर नायदो नोंसोरबो नायनानै जानानै हायोबा बिजनेसबो होनानै जानो हागोन हटेल रेस्टुरेन्ट बायदिसिनाफोराव माखासेफोराथ' रोंखायो जायफ्रानोखि बेंगलराव थानाय रेस्टुरेन्टआव खामानि मावो बिथांमोनाथ' रोंखायो फोरोंलायनो नाङा आंथ' एक्सपार्ट नङा आं बेफोरखौ बारा जाबाय थायाना लोगोफोर ओमफ्राय नैबेयावबोथ' बिराद फानलु गुन्दै माबा माबि होदोंमोन आरो नैबे आटा मैदा गुन्दैयावबो होनानै माखासे होदों फानलु गुन्दै जालुक गुन्दैफोरखौ जाबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय ओरैजाय एसे जांख्रिदो ओरैसे सोमावनानै जाबायना दा एवनोसै आरोना लोगोफोर जोब्बायानो नै मोनबाय फाइनालि रेडि जाबाय आरोना लोगोफोर नै नायनो हागोन नोंथांमोना मोनसे हिसाबाव मोनथाम दं बेयाव माबायदि नुदों लोगोफोर जानो लुबैना लुबैयाखै बिसोरबो जानो थांबाय लोगोफोर नैयाव माखासे एवनाय दं आरो माखासे जाबायबो आरोना नै लोगोफोर माबायदि नुदों नोंथांमोना जानो लुबैना लुबैयाखै लोगोफोर दाउ एवनायाबो नै मोनबाय नैजोंबो माखासे जाबाय माखासेखौ जाबाय नै लोगोफोर सबाइ ओंख्रियाबो मोनबाय सबाइ ओंख्रिया गोमो जादों मानि थाखाय गोमो होननानै बुङोबा सबाइया बिगुर गैया आरोना बिगुर खुनायसो लोगोफोर जोंनि बेंगालरनि सबाइया बिगुर खुनायसोमोन दा लोगोफोर दा नायदो जानायखौ माबायदि जायो दालि एवखांनानै मोनबाय आरोना मोननानै जाबाय आरोना जाबाय लोगोसो थिगसो जाबाय आरो लोगोफोर फिसाला आंजों सानैल' थिगसो जाबाय आरोना पकल लोंबाय
नै हाराफोरा जानायबा मोनबेसे जादों हिसाब दं आरो ना टमेट' सस आरो ना टमेट' सस फानलु गोथां सामब्राम गुफुर माबा माबि मस्ला आरो ना भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक कमेन्ट आरो शेयार खालाम दे प्लिज